खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी आरो बे समाव बर' हारिनि थाखाय मोनसे फिन आरोबाव गोजोनथाव खौरां होनना बुंनांगोन। नोंगौ बे समाव बिटिआरनि सिङाव मोनसे मोननै नङा गासै मोनथाम नेशनेल पार्क थामहिनबा हायुङारि पार्क महरै गनायथि मोनबाय। मानासनि उनाव रायमना आरो दायो रायमनानि उनाव फिन आरोबाव सिखोना जोहोलाव पार्कखौ नेशनेल पार्क महरै गनायथि होनायखौ लानानै एबा गनायथि होनायखौ लानानै गोबां रायजो राजाफोरा बे समाव गोजोननायखौ एबा गोजोननाय मोननायखौ फोरमायनायखौ बे समाव गोबां नुनो मोननाय जादों। आरो बेनि गेजेरावनो दायो रायजोनि केबिनेट मन्त्रि इउ.ज ब्रह्म बिथाङाबो गोबां मानि बाथ्रा बुंदों जे सिखोना जोहोलाव पार्कखौ नेशनेल पार्क गनायथि मोननायखौ लानानै मन्त्रि इउ.ज ब्रह्म बिथाङा गोबां मानि बाख्नायजाथाव बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बे समाव फिन फोरमायबावोदि बिटिआरनि थाखाय मोनसे गोग्गाथाव खौरां, जेराव फिन आरोबाव गोदानै सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कखौ हायुङारि पार्क महरै एबा सिखोना जोहोलाव हाग्रामाखौ नेशनेल पार्क महरै गनायथि होबाय। आरो बे गनायथि होनायखौ लानानै गोबां रायजो राजाफ्रा बे समाव गोजोननाय फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों। बेजों लोगोसे रायजोनि मन्त्रि थामहिनबा केबिनेट मन्त्रि इउ.ज ब्रह्म बिथाङाबो बे सिखोना जोहोलावखौ नेशनेल पार्क गनायथि होनाय एबा नेशनेल पार्क खालामनायखौ लानानै माखासे मानि बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। दानिया फैदो बिदिब्ला केबिनेट मन्त्रि इउ.ज ब्रह्म बिथाङा सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कनि सायाव माबायदि बाथ्रा बुंदों जों बिथांनिफ्राय आबुङै मिथिना लानि। जारिमिनारि जाथाय बड'लेण्डनि जि हेडक्वार्टार एसेम्बलि हलाव क'क्राझाराव आसामनि एसेम्बलिया दिनै जानो थांगासिनो दङ। जोंहा गभर्नरा मैयानिफ्रायनो दंफैखायो आरो आसामनि मुख्यमन्त्रियाबो बिथाङाबो मैयानिफ्राय दंफैयो। मन्थ्रिफ्रा फैगासिनो दं, एमएलएफ्रा फैगासिनो दङ आरो बेवहाय गभर्नरनि बाजेट प्रेजेन्टेसन जागोन आरो लोगोसेयैनो बाहाय 6 शिडिउलनि एडमिनिस्ट्रेसन आरो गभार्नेन्सनि सायाव नुजानाय माखासे जेंनाफोरखौबो लानानै सावरायनो खाबु होनायखौ स्पिकार इनिसियेटिभआव बे कार्बि आंलंनि प्रब्लेमखौबो बुंगोन, डिमा हासावनि प्रब्लेमखौ बुंगोन आरो बड'लेण्डनिखौ बुंगोन। डेम'क्रेसि एट इयर डोर स्टेप, माने नोंथांनि लांगोना मोखाङावनो गणतन्त्र। बे टेग लाइनजों दिनै बाहाय फैनाय जादों। जिहेतु एसेम्बलि बुङोब्ला बहुद गोजान, जोङो दिसपुरसिम थांनानै एसेम्बलि नुनांगौ, 4 घन्टा बास जार्नि बा ट्रेन जार्नि, लोगोसे पास मोननांगौ मानांगौ बहुद फर्मेलिटि। बेयावबो हय रायजो राजाफ्रा खाथिनिफ्राय नुजोबनाय नङा, खिन्थु माखासे मानसिया नुगोन, क'क्राझारनि मानसिया आरो मिडियानि गेजेरजों बिथांमोननि गेजेरजों गासै मानसिफ्रानो मिथिनायनि मोनसे खाबु मोनो। बिराद गिदिर मोनसे इनिसियेटिभ आरो जाफुंनो थांगासिनो दं। आं सानो बिटिआरबासि ओनसोलनि थाखाय बे मोजां खौरां आरो बे सेसननि उनावहाय बाजेट सेसन जागोन। बाजेटआव बिटिआर ओनसोलनि डेभेलपमेन्ट इनफ्रास्ट्राक्चारनिफ्राय लानानै गासिबो बाजेट प्रभिजन बा मा होगोन मा होआ बे गासिबो फाइनालाइज जाबाय। जेब्ला बाजेट प्रेजेन्टेसन जागोन बेखौ रायमना नेशनेल पार्क अलरेडि डिक्लेयार जाबाय, स्टार्टबो जाबाय आरो सिखोना जोहोलाव जि उल्थापानि सरलपारा नैबे किसमदिनिफ्राय हरैहाय लानानै बेखौ फोसावनायनि जि माने प्रसेस पिटिसिआ प्रसेस खालामदोंमोन आरो बिटिसिनि फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय प्रप'जाल हरदों। बे मथे आसाम केबिनेटआ बेखौ एप्रुभ खालामनाय जाबाय आरो चिफ मिनिस्टारा दा बेखौनो नायनो थांदों, नायनानै फैबाय आरो एप्रुभ खालामबाय। जिहेतु बियो माने कमेन्समेन्टबो जासिगोन, नटिफिकेसनबो बियो फैसिगोन। थ' आसामाव दा बेखौ लानानै गासै 7 नेशनेल पार्क जासिगोन आरो अल इन्डियायावनो नेशनेल पार्कनि जि पजिसन बेवहाय आसामा सेकेन्ड पजिसन मध्य प्रदेशनि। थ' जोंहानो सेकेन्ड हाइस्ट नाम्बार अफ नेशनेल पार्क दङ। थ' सिखोना जोहोलाव जि नेशनेल पार्क बेखौ खालामनो थांनायाव मोननै मोनथाम बिथिंखौ नायनांगोन जोङो। जेनेबा बाहाय हाग्राखौ रैखाथिनि बाथ्रा, हाग्राखौ जों फोजोबनो हाया, जुदिव मानसि दंसै बेनो बे मानसिफोरखौनो लाफानानैनो हाग्राखौ रैखा खालामनांगौ। सेकेन्ड, बियो भुटानजों कानेक्टेड, माइन्डफुलनेस अफ सिटि मोनसे जानो थांगासिनो दं गेलेफुआव आरो बे सरबांजोंबो लिंक जागोन। अब्ला बे लामाखौबो अपेन खालामोब्ला सरबां आरो
क'क्राझार बा आसामनि जि कानेक्टिभिटि बे आरो गोख्रों जाफिनगोन आरो बे नेसनेल पार्कखौ नायनो थाखाय गोबां मानसिफोर फैगोन देश बिदेशनि लासैनो वाइल्ड एनिमेल कालेक्सननिफ्राय लानानै गासैखौबो लाजोबनानै थ' बेनि बे ओनसोलनि इक'नमियाबो गोख्रों जागोन जौगागोन आरो बेवहाय थानाय जोंनि लाइमोनफोरा गाव गावनि जिउ खांनायनि राहाखौ नागिरना लागोन